चौनो जे महाराष्ट्र बुसुकबार माने सेंट्रल दिल्ली और ये एग्रीमेंट खेनानी कौ मानी जे साल क्लाउ मा चौ नाइसि दंखा किंतु बरो चौनो थोंगी दंखा पॉलिटिक्स थे दंखा आबन बये चिनी बुबाग्रा वानसुग नायखा एकमात्र चिनी उपाय तामावनाय तिप्रासारनि हामपान्दा तामावनाय तिप्रासारनि भविष्यत तामावनाय एवं तिप्रासारनि चिनी नेक्स्ट जनरेशन नि भविष्यत चिंता केनो चिनी बुबाग्रा बहुत डिसीजन मालाखा बुं थैया साक जरानी माने चाया नुयावैनो थांसिनाय तिप्रासाराव बाय बुं फाइट खेनाय जे बिनि साक बिनि रांमा तंसाङा आबहायके बुं जत न साख्लै रिखा आबहाय न तिनियो चौ मा फाइका ओ जागाव हाथाय कतरो र फाइए चिनी स्ट्राइक चिनी अनशन थे बरो चौ पूरा रोड ब्लॉक थे न बरो चौ तंगैने जत तिप्रासाराव न गुसुं माने चां तंनाय तिप्रासाराव न चौ कोयो चौबाय फाइदि चौबाय सापोर्ट केदि महाराष्ट्रनि वानसुग थामसानि माध्यम जत फाइ महाराष्ट्र नांख्रु फाइदि आं आबनो कोयो जत तिप्रासार सं तंनाय न चौ फाइदि चिनि माइथिनो चिनि अधिकार न चौबो गणतांत्रिक भावे डेमोक्रेसी वे चौ आंदोलन थे चौ चिनि माइथिनो दाबि खेलानाय आबनो चिनि मूल उद्देश्य आर्मी जत चिनी तिप्रासाराव चौ कोइनाय जे रवत शुधु चौ तिप्रामथा पार्टीया जत जेकुनो पार्टी पक्षेतो निनि भविष्य तामावनाय निनि फ्यूचर तामावनाय निनि जेनेरेशन तामावनाय आबनो वानसुग चौ सामु मातांलायनाय आंनि चौ केहानि एगेन्स्ट होया चिनि माइथैनो चिनि अधिकार न चौ साइए चौ मालानाय आबसे चिनि वाइचुमो आर्मी महाराष्ट्र चिनि जतनि बुफा जतनि गार्जेन चिनि महाराष्ट्र जतनि खासुंसा बचिन बये बेले कष्ट बुंखा बिनि साग शरीरावनो चौ नाये चौबु बारि केम थाव दु फकाव माखौ तामै मले तिनियो राजबारियो बुं काहामाखे तंमै म जागाव बदिमा लामा राव फाये बुं साया नंया केने बेले खतु खमक amaya ang tiprasaraw na koyo hay pwede maras na grupo sunuhan